खुलुमबाय नायगिरिफोर फिन खनसेबाव दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लालायबाय आरोना सनाफोर नै थफ्ला गोनां नालाय फिसाखौ बानानै लालायबाय टाउनाव थांनो ओंखारलायबाय थाव आरि जाग्रा थाव सिनि थिनि जोबजोबनानै दङ साहा बिमा नालाय सिनि गैयाबाथाय जायाना सनाफोर बेलासि टाइम जालायबाय बिमा फिसा सानै थांनानै फैनोसै सासेया टिउसनाव दङ गालांथ'नानै थप थांनानै फैनोसै आरोना सनाफोर थ' नायलांदो दिनैनि भिडिअखौबो अननानै जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना सनाफोर अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय थांसै बिमा फिसा आंनालाय बिदिनोसै थाब थाब थांनानै फैनोसै मामि गेटआ फांफै नामा थांनोसै गेटआ फांफै फिसाजोआ टिउसनाव दङ गालांथ'नोसै थाब थांनानै फैनोसै आंबो ना मा सासेया बेरायनो मोनगोनखाय जालायलायथारदों नै स्कुटियाबो अखा नांबाय थानानै गायाबानो जाला बिराद दिगदार थांगोनसै सनाफोर जोङो नै बिरलायबाय नै जोंहा बिमा फिसा जा खुसि आंना फिसाया नै बेरायनो मोननायखाय नामा फाराजोंसो बारस'बोबाय आं नै हारसा फाराजोंसो बारस'बोबाय आङो सर्टकाट जायो नालाय हेलमेट गाननो बादां बै माबायाव टार्निंआव माबाबाय थायोना पुलिसफोर थाबाय थायो चेकिं ओंखायनो ओरै थब स्र' बारस'बोबाय हाब्रुबारि लामाजों ओंखारहैनोसै हाब्रुबारि होननाय लामाजों ओंखारहैनोसै आरोना क'क्राझारनि जायफोर बिसोर मिथिखागोन लामायाबो गाज्रिथार नै आरो ट्रेन लाइन खना खना बारस'बोबाय नै बोरमासो गाबलायबाय नै आंना फिसाया बोरमाल' गाबो दामायनि मे होनदों मा टाउन मोनफैबाय नै टाउनाव हलसेलाव मोनफैबाय आङो हलसेलाव जाग्रा एसे लाना थांसैलाय थावारि जोबनानै दं एसे खम समाव मोनो नालाय हलसेलाव फैबा ओंखायनो फैयो आं हलसेलाव थायारिखौ लाखांबाय एबार सिनि आरि लांनि नै सिनि जोबनानै दं पियास सामब्राम गुफुर लांसैलाय नै नांगौआनो जोबा बाजाराव फैबाथाय सिंग्रा लांफानि सिंग्रा नै मोनफैबाय सनाफोर सिंग्रा लाबोफादों बेनो दिनैनि बाजारा गोथाबो लायबाय बेदर लाबोलायबाय नै सिनि सामब्राम एसे सामब्राम गुफुर एसे थाव गोथां जोबनानै दंमोन टिफिनाव लांनो हरनो एखनबा केक संनायनि लाहार फाहार खालामलायबाय नै संलायबाय सनाफोरनि आंहा दाउ बेदरजों नैबे सुजिना आबर मिथिला आङो एसे गाज्रि जाहांबावबायमोन नै बेजों संसै ओरै ओंखामाबो मोनखाबाय जेरावखि थाङा हिन्जावनि खामानि बेनोसै संफैनांगौ खावफैनांगौ ओइ दावरावथार मामिया दावरावथार होनदां दोरसिया हाबाब रोंलायबाय नै सेर नारनो रोंलायबाय दोनैलाय पकेट रुमाव दोनै न' मासे दुस्थ' नोंलाय मोजां एवबाय आङो नै एबार माबाखौ होजासिगोन थास'खौ रुगोना रुयाखै रुयोलाय होनदोंमोन संग्राया दा सनाफोर संबाय थानायखौ देखायबाय थायासै आङो ओरैबादि दुस्थ' जादों नालाय सनाया माने सान्थि गैया आरोना मावनो दांनोबो माने खामानिखौनो बानायनानै होबाय थायो भिडिअखौनो लाबोनो दासान्दि बिराद कठिन खस्थ' मस्थ'सो लाबोदों आरोना आङो थ' नैबे आइ बिखुनजो नैबे दाखालि जोंनाव आलासिफोर फैनाया बिहामजो ओमफ्राय आइ बिखुनजो खाना लांदोंमोन ना बिसोरो बेखौ थास' आथिंखौ बेखौनो आंनोबो संनानै फाथायहरदों आरोना दाउजों ओमफ्रायो थास' आथिंजों ओमफ्राय नै थास'आ थगायनानै हरदों साला फाग्लि बुरिया रागाजों ओंखारथारो आं बाराखौबा बिदिनो जायो आरोना मोनो जि मोजां रुयो आंबा न'आव जाखांखाबाय बिराद मोजां रुयो होननानै हरलायबाय रुइब्रांबाया बारा मोजाङानो गोथाव नङा बारा फाजा फ्राम फ्राम एवगौमोन आं बिदि होननानै मिन्थिबा मोजाला माथो खालायबावनो जासामसै बेजोंनो थास' आथिंखौ बारा संनो रोङा आरोना ओंखायनो संबाथाय आंनोबो हरदे होनबाय नालाय ओंखायनो दिनै फाथायहरबाय आरोना बिबोनां मोना होफैदों दहाय बानलु गोथां लाबोनाय गैया बावबोदां दहाय बाजाराव थांनाया गथ'जों गथायजोंनो खानो बाबाय आं मोनानायखाय खालाम गोरानखौबो बारा जानो नाङा होनोना गोरानखौ ओंखायनो जायासै आरोना सनाफोर
जानोसै दे लुबैनाङा दे फिसा सानैयाबो जागासिनो जानायानो जेबो रायना दोनलायनायासै आं सिरिनो सनाफोर जाखांनानै थोरसि आरिबो सुनानै लाखांबाय आं स्र'नो ओंखाम संग्राखौ फोसाबजोबखांखाबाय थ' भिडिअखौ आं बारा गोलाव खालायला आरोना बावनो दोनथ'नोसै जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदो आरो मोजां मोजां कमेन्ट खालायदोलाय आरोना सनाफोरथ' दि भिडिअ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन गुड नाइट बाय बाय